चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय माखासे लाइमोनफोरनो चेक राननानै होदों। चिरां जिल्ला 30 नं सिडली समष्टिनि एमएलए जयन्तु बसुमतारीनि दैदेननायाव माखासे गैजायै फरायसा एबा बेरामाव गोग्लैसोना थानाय सुबुंफोर आरो गोरिब दुखुथिया नखरफोरनो चेक राननानै होदों। 14 नं चिरां जिल्ला इउपिपिएल ब्लकनि मावख'आव चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय 84 सा सुबुंनो 5,000 रांनि नगद चेक राननानै होदों आरो सावस्रि बिफाननिफ्राय 100 सा सुबुंनो 8,000 निफ्राय 2,000 सिम नगद चेक राननानै होनाय जादों। बेजों लोगोसे सुरित फान्डनिफ्राय 236 सा सुबुंनो 10,000 निफ्राय 20,000 सिमनि चेक राननानै होदों। যে আজিলৈকে আমি এনেকুৱাটো পোৱা নাছিলোঁ। আপোনালোকে জানে যে স্কলাৰশ্বিপ কিমানবাৰ এপ্লাই কৰিছিলোঁ, আজিলৈকে পোৱা এনেকুৱা কথা শুনাও নাছিলে আমি না। আগত পোৱা নিচিনা আমাৰ দাদা দিদিবিলাকে কয় নাপায় এইটোতো বুলি, আমি বিশ্বাস নাছিলে নাপায়। আমি এবছৰ নকৰিম বুলি ভাবি আছিলোঁ এইবছৰ নকৰিম আৰু আমাৰ ইনকাম চাৰ্টিফিকেট নিকালে এনেই খৰচ যায় না, নোহোৱা মানুহবিলাক না। এই ইনকাম চাৰ্টিফিকেট খৰচতো বেছি হয় না আমাৰ লগত, ইয়াৰ পৰা বেংকত যাব লাগে, তাৰ পৰা ওলাই আনিব লাগে না। সেইকাৰণে আমি ভাবি আছিলোঁ এইবছৰ নকৰিম, কিন্তু এই কাকায়ে কৈছে, ভানু কাকায়ে কৈছে কৰিব লাগে এইবছৰ। আমি সেইবছৰ কৰিছোঁ। আমি কৰাৰ পিছত পাইছোঁ যে পইচা পাইছোঁ আৰু এতিয়া ইয়াত চেকো দিছে, সেইকাৰণে বহুত খুচি লাগিছে। সেইকাৰণে না ইমান বছৰৰ পৰা পোৱা নাছিলে যে ইয়াৰ পৰা এডুকেশ্যনত বহুত হেল্প হ'ব, ফৰ্ম ফিল আপ কৰা আৰু কিতাপ চিতাপ কিনাও এটা হেল্প হ'ব বহুত না। এতিয়া ধন্যবাদ জনাইছোঁ, মইতো বহুত খুচি হৈছোঁ আজিৰ পৰা। ইমান বছৰৰ পৰা পোৱাটো নাছিলোঁ, আজি পাইছোঁ যে ইমান খুচি যে এমএলএ ছাৰক মই কিমান ধন্যবাদ দিওঁ এইটোতো মই ক'বই নোৱাৰোঁ না। বহুত ধন্যবাদ দিব চাওঁ। गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होननानै बुङोबा जोंना दा फरायनाय बेलायावबो न'खरफ्रावबो गोबां जेंना जागासिनो दं। बेफोरखौ मोननानै जोङो माने फरायनायाव एसे आवगायलांनो हागोन बायदि मोन्दों। बेनि थाखायनो जों माने सारमोननिसिम साबायखर बावनाय जायो। जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय सारमोननिसिम। दिनै चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बेखौ स्कलारशिप आरो हेल्थनि खेत्रआव होनाय जायो। दा बेयाव 14 नं चिरां दुवार समष्टियाव गासै 84 सा फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि स्कलारशिप होनाय जादों आरो 100 बेमारिफोरनो रुगियाफोरनो बेयाव राङारि मदद होनाय जादों। दा बिनि दिनै चेक डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों। दा बिनि उद्देश्यआ बेनो जे जायफोर रुगियाफोर एसे एनै फैसानि थाखायनो बिथांमोना गावनि देहाखौ फाहामनो हाया, न'खराव राङारि अबस्थाया थिग नङिनि थाखाय। दा बिनिखायनो साफ्रोमबो जोंनि समष्टिनि सिंनि जोंनि रुगियाफ्रा जाहाथे एसे एनै मुलि मोनजायो, गावनि देहाखौ जाहाथे फाहामनानै लानो हायो, बे थांखिजोंनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बे हेल्थआव बिथांमोननो माखासे राङारि मदद होनाय जादों। आरो ओरैबायदि माखासे फरायसाफोर दङ जायफ्रा फरायनायाव मोजां, नाथाय न'निफ्राय बिथांमोनहा न'खरा राङारि मोनसे सापर्ट खालामनो हाया, जायनि थाखायनो बिथांमोननि फरायनाया मालाबा आद्राबो जायो। आरो गोबां फरायसाफ्रा दिनै फरायबाय थादोंब्लाबो बिथांमोनहा बिजाब बायनो हायाखै, स्कलार माने एडमिसन लानो हायाखै। दा बेनिखायनो बिथांमोनखौ फरायनायाव मदद होनो थाखाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय आंनि समष्टिनि गेजेर सिङाव आङो फरायसाफोरनो मदद खालामनाय जादों। दा दिनैहाय जोङो चेकखौ डिस्ट्रिबिउसन खालामदों आरो मोनफ्रोमबो ब्लकआ गाव गावबागाव बेबायदि डिस्ट्रिबिउसन खालामगोन बा रानगासिनो दङ। आं बेजों मिजिं लादों जे जोंनि रुगियाफ्रा मोजां जानांगौ, देहाया मोजां जानांगौ, जोंनि फरायसाफ्रा मोजाङै फरायनो मोननांगौ, जेराव जोंनि इयुन जोलै जायफोरखौ जोङो सुबुं धोन होनना बुंनाय जादों, बिथांमोना जाहाथे जोंनि फरायनानै देरनानै लावनानै जोंनि नैबे ओनसोलनि, जोंनि रायजोनि, जोंनि हादोरनि साफा साफा सुबुं धोन महरै ओंखारबोनो हायो। गासै होननानै बुङोब्ला जे आङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बोसोराव 50 लाख मोनो। दा बिनिनो दासिमाव 42 लाखसो बिनि चेकआ जोंना फैबाय, फरायसाफोरनि बांसिनानो फरायसाफोरनि थाखाय आरो माखासेया रुगियाफोरनि थाखाय। दा बेखौ जोङो 5,000 फरायसाफोरनो आरो रुगियाफोरनो 10,000, सोरनोबा बेमारखौ नायनानै 20,000 बेबायदि दङ। दा बेजों गासै 42 लाखसो चेकआबो फैबाय। आरो मोनसे दंबावो सुरित आसनि, जाय सुरितआवबो 50 लाख समष्टियाव मोननाय जायो। दा बिनिनो 690 जना फरायसाफ्रा स्कलारशिप मोनगोन आरो रुगियाफ्रा 184 बे रुगियाफ्रा नोङो
बेमार नायजानो थाखाय सोरबाया 10,000 सोरबाया 20,000 करि रांनि मदद बिथांमोनहा मोनदों। खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोदान बोसोरनि आं साबायखर जासिबाय। दिनैहाय जोंहा मोजां खौरां होननानै जोङो बुंनांगोन। जोङो जोंनि 31 नं सिडली समस्टिनि जोंहा MLA जयन्त बसुमतारीनि जिखिनि अननायजों जों दिनैहाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड आरो सुरित फान्डनि जिखिनि चेक राननाय बे चेक राननाया दिनै सोलिगासिनो दङ। जोंनि 12 नं चिरांदर ब्लक कमिटि अफ पिपलनि सिङावहाय गासै चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड हिसाबै 184 बेनिनो जोंहा स्कलारशिप हिसाबै जोङो 84 जों मोननो हादों आरो हेल्थ हिसाबै जोङो 100 जन सावस्रि हिसाबै जोङो 100 जन सुबुंनो जोङो होनो हानाय जादों आरो जोंहा सुरित फान्ड हिसाबै गासै जोङो जोंनि समस्टियाव 236 था जों बेबायदि मोननो हादों। बेनिनो जोंहा स्कलारशिप हिसाबै 178 जन जों मानसिनो होनो हानाय जादों आरो जोंहा सावस्रि हिसाबै हेल्थ हिसाबै जोङो 58 जन सुबुंनो जोङो बेखौ होनो हादों। जों खोब दिनै साबायखर जासिनांगोन दानि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो निस्सय रायजो राजानि जानानै जोङो साबायखर जासिनांगोन। लोगोसे जोङो दानि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथांनोबो जों साबायखर जासिनांगोन। दा बिथांनि अननायजोंबो जों निस्सय बे हाबाफारिया जाफुंसार जादों बेखौ जों सानदों आरो गिबिसिनथारै जोङो जोंनि 33 नं सिडली बियाबनि जा MLA सार जयन्त बसुमतारी बिथांनोबो जों साबायखर जासिनांगोन। दा बिथांमोननि अननायजोंनो दिनैहाय जोङो गोबां बोसोर जोङो बेबायदि स्कलारशिप बा बेबायदि सावस्रिनि मुङाव जों बेबायदि फैसा मोननायखौ जों नुवाखैमोन। जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों आसाम सरकारनि गेजेरजों जेरै परिबर्तन सरकारनि गेजेरजों जों बेबायदि होनो हानायखौ जों खोब गोजोननाय मोनदों आरो जों आसा खालामो बे जिखिनि एसे अनसुंथाइ जोङो होनो हादों बे अनसुंथाइनि गेजेरजोंनो जोंनि फरायसाफ्रा निस्सय एसेब्लाबो मदद मोनगोन। जोंनि बेमार आजाराव गोलैनानै थानाय सुबुंफ्रा निस्सय एसेब्लाबो नायजानायनि थाखाय मदद मोनगोन बेखिनिखौ जों मिजिं खालामो। जों आसा खालामबावगोन जे जोंहा माखासे थाबोनाय जिखिनि लिस्ट बे लिस्टआ निस्सय सेकेन्ड पेजआव फैबावगोन आरो बिथांमोना निस्सय मोननो हागोन जों बेखौ आसा खालामो आरो जों आसा खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलनि जानानै जोङो बयनिसिमबो माबा मोनसे होनो हानाय जे राहा बे राहाखौ जों सरकारनि गेजेरजों खालामनो नाजागोन। बेखिनिखौ जोङो रायजोफोरनिसिम जों मिथिहोनायखौ जों लाखिगोन।